खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 अक्ट'बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। बृष राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। मिथुन राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। कर्क राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसारगोन, न'खराव गोजोन फैगोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो मोननो लुबैनाय बेसादखौ मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कन्या राशि। मानिबा जाहोनाव गावनि आंगोजों नांलायगोन, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। तुला राशि। हरखाबै मेगननि नुथाया गाज्रि जालांगोन, थाबैनो फाहामथाय लानाया मोजां जागोन। वृश्चिक राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। धनु राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै जिंगासिनांगोन, गोसोआ थाथेरनो हायै जागोन। मकर राशि। गावनि गोसो थोनायजों अनलायनाया बांगोन, गोजोन खुसियै थानो हागोन। कुम्भ राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव दोहोन दौलत जोबस्रांलांगोन, न'खराव जेंना सोमजिगोन। मीन राशि। आसा खालामनानै थानाय सिमां मिजिंआ जाफुंगोन, साना गाहामैनो बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। এটা অধিসূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহী লোকসকলৰ বাবে ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ জিলাৰ অন্তৰ্গত আউটলেট দতমৰ দাওহাৰু অটো এজেঞ্চি শ্বৰুমে 22 ছেপ্টেম্বৰৰ পৰা 26 ছেপ্টেম্বৰলৈ পূজা ধামাকা অফাৰ ঋণ আৰু বিনিময় মেলা আগবঢ়াইছে। আউটলেট দতমৰ দাওহাৰু অটো এজেঞ্চি শ্বৰুমে গ্ৰাহকসকলক নিম্নতম ডাউন পেমেণ্ট প্ৰদান কৰিব। আপুনি দতমা দাওহাৰু অটো এজেঞ্চি ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আগবঢ়োৱা পূজা ধামাকা অফাৰ লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা পৰিদৰ্শন কৰি আপোনাৰ বিচৰা বাজাজ বাইকখন আনিব পাৰে। দাওহাৰু অটো এজেঞ্চি শ্বৰুমে আগবঢ়োৱা প্ৰস্তাৱটো দুটা হেলমেট মুক্ত, 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু সকলো মডেল এক্সচেঞ্জৰ প্ৰৱেশ অধিকাৰ লাভ কৰিব। আৰু যদি আপুনি বিচাৰে তেন্তে 500 টকা পৰিশোধ কৰি আপুনি এখন বাইক কিনিব পাৰে। আপুনি 4টা পুৰস্কাৰৰ যিকোনো এটাৰ পৰা বাছনি কৰিব পাৰে। স্মাৰ্ট ঘড়ী, ইয়াৰফোন, বেগ আৰু ব্লেংকেট। অধিক বিৱৰণৰ বাবে 9854092134, 86388634881 এই মোবাইল নম্বৰলৈ বাৰ্তা প্ৰেৰণ কৰিব পাৰে।